खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 7 सेप्तेम्बर 2023 बारायजायै बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बरपेटा डिस्ट्रिक्टनि बागबर पश्चिम मान्डिया आरो बागमारानि क'अपारेटिभ ससाइटिनि सेक्रेटारि डिस्ट्रिबिउसननि खामानि मावग्रा आब्दुल कालामआ माइरं स्किम केसनि थाखाय पुलिसजों एरेस्ट खालामजादों। आब्दुल कालामआ फरायसालिफोराव सफैनाय माइरंखौ फरायसालियाव होआबालासिनो फानखुमानो जाबोगासिनो दंमोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगाव ओनसोलाव सासे प्राइभेट कलेजनि फोरोंगिरिया गंसे खारबाय थानाय रेलगारिजों सौजानानै जाब्रबथाय जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय साफिकुल इस्लाम। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रामफलबिल दखरानि सिङाव थानाय हाब्रुबारियाव दावहारु गारलाबाथा बसुमतारी बिथांनि 23थि थैनाय सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों। आं गिबियावनो दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि सोरगोआरि जि जिउ सोलेर बिनि अराय आलो गोजोननि थाखाय अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो बिथाङा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों आरो न'खरजों लोगोसे दुलाराय बर' माहारिखौनो सोरगोनिफ्राय अराय सम बोर सारस्रि हरबाय थाथों, थुलुंगा हरबाय थाथों। बेनि थाखाय आं बिथांनिसिम खुलुमनाय बावहरो आरो बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमा, बिथांनि अनजालि बिसि आरो लोगोसे फिसाला फिसौ गासैबो अराय सम मोजाङैनो थानो हायो। बेनि थाखायबो आं अबंलावरनियाव आर'ज गाबो। बर' हारिनि थांनाय समनि जारिमिना साक्सेसजों लोगोसे जोंहा गोबां दुखुनांथाव माखासे जारिमिनबो दङ। दा बे जोंनि गिबि सिरिनि जिखिनि दैदेनगिरि बिथांमोन, जायफ्रा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसननो थाखाय गोबां सुगोनां लामाजों आगान सुरनानै सानफ्रोमबो जिउआव माखासे चेलेन्जेसफोरखौ फेस खालामनानै बर' हारिनि इयुननि थांना थानांगौनि थाखाय माखासे थासारिखौ दानानै दोनलांबाय। बिथांमोनखौ जों अराय सम सिबिबाय थानांगोन। बिथांमोना जोंनि माहारिनि सासे अलंबार, जों बिथांमोनखौ अराय सम मान होनांगोन। थांनाय समाव माखासे स्टेबिलिटि गैयैनि थाखाय सोमावसारनाय बायदिसिना दाङाबाजि बायदिसिना थासारिनि थाखाय जोंनि माखासे गेदेमा बिथांमोनखौ जोङो सिबिनो थाखाय खाबु लानो हायाखै। नाथाय दायो मोजां थासारि फैनाय लोगो लोगोनो जों सावरायदों जे साफ्रोमबो गेदेमाफोरखौ जोङो सिबिनो थाखाय आरो बिथांमोननि जि बिहोमा बेखौ अराय गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जागोन। आरो बिनि थाखायनो जोंहा क'क्राझारनि MLA बिथांजों थांनाय बोसोरावनो सावरायनानै जोङो बिनेस्वर ब्रह्म बिथांनिफ्राय जागायनानै सुबुंथिनि थान्दै बिथांनि मुसुखा गायसननाय, बिरसिला गांनि मुसुखा गायसननाय, दा बिनि उनाव जोंनि सानै जोंहा रामफलनिफ्राय जोबोद गोजौ थाखोनि दैदेनगिरि गारलाबाथा बसुमतारी आरो लोगोसे कनकेसन नार्जारी बिथांमोननिबो मुसुखा गायसननो थाखाय थिग खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन जि दैदेनगिरि बिथांमोन दङ, बिथांमोनखौबो जोङो अराय गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों। देग्लाय बोसोराव जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि मुङाव जोङो 40टा अडिट'रियाम गायसननाय, जोङो बिनेस्वर ब्रह्मनि मुङाव गासैबो VCDCआव मोनसे नलेज सेन्टार गायसननाय, बेबायदि गोबां हाबाफारि लादों। थिग बेबायदिनो जोंहा मानगोनां दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि बिथांनि मुङावबो जोङो माखासे सेन्ट्रेल काउन्सिल लेभेलाव माखासे हाबाफारि लागोन। आरो दिनै बिथांनि बे थैनाय सानाव आं फैनानै बिथांनि जि फबनाय जायगा बेवहायबो मोनसे हाफ मुसुखा गायसननो थाखाय आं MLA बिथांखौ खावलायनायजों लोगोसे जि ट्रास्ट दानानै ट्रास्टआ बायदिसिना खामानि मावबाय थादों, बे ट्रास्टखौ मदद होनो थाखाय जोङो काउन्सिलनिफ्राय 25 लाख मोनसे ग्रान्ट हरनो थाखाय थिग खालामनाय जादों। जाहाथे नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।